सिगां दारसासो भिडिअ बानायनो गाव हब्ला जानोसै लुगैयो लाबाय दे थौ नै बिबारखौ खानो नाङा अननानै बिबारखौ खानो नाङा अननानै बिबारखौ दाखा खानो नाङा जोहोलाव फुरि मोनफैबाय नै देन्जारखानै हाबग्राया ओरै हाबनानै इखि ओरै ओंखारफिननाय मोजां मारलै ada मानसिफोरा बेसे फार्स्ट टाइम ओइलाय हाबबासो मोनगोन भितराव हाबबासो मोनगोनलाय फुरा बिबार जोहोलावफुरि पार्क ओइयाव मिथाइ बायनालाय ना दखान दङ सिङावनो दसेल' थागोन नै जोहोलावफुरि पार्क सुक्लाय तामुलपुर बिटिआरनो दखान दङ सिङावनो नायनि भिडिअ बिबारानो बिबार oh my god मानसिफोरखौ फैसोनाय नुदोंमोन आं फाइनालि दिनै फैनो मोनबाय नामा ini malah delay foto bodiaसो नै सिजौनि आर्ट बानायनानै दोनदों बेयाव आहा देलायना फैयाखै मालाय देलाय फट' शुट सोलिगासिनो गैलाबो खोमा बरिया मारलै नै इमान माबानानैनो 20 थाखाल' लायोना इमान साफा जायगायावनो ओमफ्राय जोंनि मुसलपुरनि मानसिफोरखौसो 50 थाखा एखे दाम दोनलाय गैया नायग्रोथिंना लानि ओमफ्राय उनाव फट' लागोन नै जोब्बाय आं बिबाराव दा थांगोन नै बिबारा मोजां दा थांगोन बिबाराव बे सान्दुं नै जोहोलावफुरियाव दंफैयो आरोना जों दायो जोहोलावफुरि बिराद मोजां जि मोजां नांदों फैनानै एकदम बिफां बिबार साजायनाय गोजा आरोना मोजां नांथारनाय गासिबो जरा फैयो मालाय जिरायगासिनो बिथिंजाय फैबाय जों दा ओमफ्राय नै बिथिंजाय गेलेग्रा बायदिसिना दं आरोना गेलेगासिनो हनै गेदेरबो गथ'बो गेलेजायो नै बिबारखौ खानो नाङा अननानै बिबारखौ खानो नाङा अननानै बिबारखौ दाखा खानो नाङा अननानै बिबारखौ मानो खानो एसे मोजां बिबार बारना दं नों सिगां दारसासो भिडिअ बानायनो एसे मोजां बिबारखौ खागोन नामा सोरबा आयौ फैनानै बिराद मोजां मोनबाय बरिया एकदमबारे जि गोजानलै आरो मुसलपुरनिफ्राय ओमफ्राय फैला बायदि जालायदोंमोन आरोना मोनफैनानै गोसो बिराद आरो मोनबाय आरो फ्रि गस्लाया बिराद जंग्ल' जादों नै बायनानै गानबोखानाय ना सुख्रेबाखैबो थ' एसे थांबावगोन नामा बेरायबावगोन नामा लादोंमोन नोंखौ गाव हब्ला जानोसै लुगैयो लाबाय दे थौ ओइयाव बक्स दामगासिनो खोनाफैबाय थादों चिरां जिल्लानि सिराला बेयाव गायबोदों गोदानहाय थांसै बेरायखांबाय जोहोलावफुरियाव
Let's go.